खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खानाव दङ थारैनो बिटिसिआव मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखारा फैयोब्ला मानो बेरेखा दोलोनि सुबुंफोरा बर'नि गेजेराव दावराव दावसि खालामनो सानो जेराव दासान्दि समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं हाग्रामा महिलारिया मानो गुबुन हारिनि मुङाव गोबां बिगा हाखौ हगारनो गोनां जाखो बर'नि रावबो गेदेमा सुबुंफोर रुंसारि जालांनाय गैयामोन नामा बिथांमोननि मुङाव मानो हाखौ हगारना होआखै बेफोरबादि गोबां सोंथि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों गुबुन हारिनि अनगायै जोंनि बर'नि गेजेरावनो जिउ गोमालांनाय रुंसारि जानानै थांनाय हाथरखिफोर महरगिरिफोर लोगोसे गेदेमा सुबुंफोरनि मुङाव मानो हा हगारनो हायाखै बेबादि गोबांथार सोंथि दिखांदों अपोजिशन पार्टीनि माखासे सुबुंफोरा थांनाय सानखालि क'क्राझाराव जालांनाय रुंसारि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय आईटी पार्कनि मोखाङाव जुबिन गार्गनि मेम'रियेल पार्क बेखेवनाय जादोंमोन जेराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया 30 बिगा हायाव खमैबो 30 करोड़नि पार्कखौ लुफुंगोननि अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ लानानै गोबां बर'जों बर'नो बाथ्रा दान्थेलायनाय समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों अजद होलायनाय जाथायफोरा जादों नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो सानो बे समाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 2026 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि फाइनाल आनजादनि खालारखौ बावैसो सिगां टुइटनि गेजेरजों फोसावनानै होबाय फैगौ बोसोराव जाय फरायसुला फरायसुलिफ्रा HSLC आरो HS आनजादखौ लिरगोन बिसोरो दानिफ्रायनो थियारि जानानै थानो खावलायदों गिबि मन्त्रिया फोसावनाय बादिब्ला मेट्रिक आनजादा 2026 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनिफ्राय जागायगोन आरो हायार सेकेन्डारिनि फाइनाल आनजादा 2026 मायथाइनि 11 फेब्रुवारिनिफ्राय जागोन होनना फोसावबाय नगाव जिल्लानि बरघाट बाइपासनि मोनसे दाबायाव देहा फालांगि खालामनायनि खौराङा पुलिसनि सिग्रोमनायनि उनाव सोराङाव फैदों गोबाव समनिफ्रायनो आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि अजद दिखांनायनि उनाव गोबां समावनो अजद होनाय जाबोदों जेराव माखासे सुबुंफोरा दाबानि मुङाव आथोनारि फालांगि खालामबोगासिनो दंमोन बेफोरबादि अजद होनाय समावनो नगावनि पुलिस हान्जाया सनिबारखालि बरघाट बाइपासनि बिन्डस मुंनि मोनसे दाबायाव हरखाबै सिग्रोमदोंमोन पुलिसा मोनसे आन्दोनि सुलुंनि सायाव बिथा खालामनायनि गेजेरजों अपारेशननि समाव दाबायाव सोलिबाय थानाय आथोनारि फालांगिनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगो नगाव सदर पुलिस थानानि बिबानगिरि देबजित दासनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हान्जाया दाबानि सिगाङाव हरखाबै सिग्रोमो आरो पुलिसनि हान्जाया दाबायाव हाबनाय लोगो लोगो नगाव सदर पुलिस थानानि बिबानगिरि देबजित दासआ खौरां बिजोङाव फोरमायथियो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि हालोदावनो हमजादोंमोन बिन्दास दाबा बाइपासाव खालामनाय अपारेशनाव नगाव सदर पुलिस थानानि हान्जाया 3 लाइमोन आइजोफोरजों लोगोसे 4 सेंग्राफोरखौ खानो हायो अपारेशननि समाव पुलिस हान्जाया गोबां अजद गोनां मुवाफोरखौबो बोखांनो हादों बिन्दास दाबानिफ्राय मुलिनि बथलजों लोगोसे गोबां मुलिफोरखौ बोखांनो हादों नगाव जिल्लानि बिन्दास दाबायाव पुलिस हान्जाजों खालामनाय अपारेशननि सोमोन्दै नगाव सदर पुलिस थानानि अफिसार देबजित दास बिथाङा बुंनाय बायदिब्ला जों गोबाव समनिफ्रायनो खोनागासिनो दंमोन दि बे दाबानि अनगायैबो खाथि खालानि दाबाफोराबो आथोनारि फालांगियाव लोब्बा दं बे खौरांनि सायाव बिथा खालामनानैनो मोनसे अपारेशनखौ खालामो आरो जों 3 हिनजावसा आरो 4 हौवासाफोरखौ हमनो हादों होनना फोरमायदों लोगोसे बेजों लोगोसेनो गंसे गारिखौबो जब्द खालामनो हादों होनना मिथिहोबावदों अल आसाम बेस्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि हजाय जिल्ला कमिटिया हजाय जिल्ला कमिशनारनि मावख'आव धरना हाबाफारि लादों मख'नो गोनांदि अरायथा महरै थिसनजानाय मावथिफोरा न' भारा बायदि मेडिकेल भत्त आरो पेन्सन बायदि सुबिदाफोरखौ होनायजों लोगोसेनो 60 बोसोर बैसोसिम साख्रिखौ बांहोनो थाखाय दाबि दैखांदों बेजों लोगोसे 10% कमिसन लानाय एसआर सिबिथाय नेमखान्थि मावफुंनाय आरो सोरखारि मावफारियाफोरनो मोननाय गुबुन गुबुन सुबिदाफोरखौ होनो दाबि खालामनानै हजाय जिल्ला कमिशनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायो AIUDFनि आफादगिरि बदरुद्दिन आजमल बिथाङा 2026 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिनि थाखाय असदुद्दीन अवैसीनि AIMIM जों लोगो जानो बिथांखि लादों जुदि बेबादि लोगो जायो अब्ला असदुद्दीन अवैसीया फैगौ 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बाहागो लागोन
रबिबारखालि गुवाहाटीआव बारग' MP बदरुद्दीन आजमलआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय असदुद्दीन अवैसीजों गोरोबनो थाखाय थियारि जादों। मख'नो गोनांदि लोमजानायनि जाहोनाव गोबाव सम मुम्बाइआव थानायनि उनाव आजमल बिथाङा आसामाव फैफिनदोंमोन आरो मोनसे गोदान राजखान्थियारि समीकरण लानानै बिथाङा फैदोंमोन। बेरेखा दोलोफोरनिफ्राय जेबो हेफाजाब मोनैनि उनाव आजमलआ दा गुबुन मोनसे राजखान्थियारि सोलो बाहायनो थाखाय आखायाव लादों। बदरुद्दीन आजमलआ असदुद्दीन अवैसीजों लोगो जानानै 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बाहागो लानो साखाफारा जादों। मुम्बाइआव गोलाव सम थानाय समाव आजमलआ फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय गोदान आदब थियारि खालामनो सानखांथि लादोंमोन। मख'नो गोनांदि हादोरसानि माइनरिटि सुबुंफोरखौ नोजोर होनानै बिसायख'थि गेलेगासिनो थानाय आजमलआ दा असदुद्दीन अवैसीनि AIMIM, केरेलानि UDF आरो नेशनेल उलेमा काउन्सिलजों लोगो जानो थाखाय साखाफारा जादों। आजमलआ फोथायनानै बुंदों दि 26थि बिसायख'थियाव कंग्रेसनिख्रुइ बांसिन मासि देरहागोन। हादोरसानि माइनरिटि भटारफोरखौ गोसो बोनो थाखाय आजमलआ मोनसे गोदान फर्मुला लादों। बिथाङा माइनरिटि भटारफोरखौ कंग्रेसनिफ्राय गावनि आखायाव लाबोनो थाखाय मोनसे गोदान आदब बानायदों। आजमलनि बायदिब्ला AIUDFनि दोलोआ सिगांनिफ्रायनो मोन 35 बियाबाव बिजाथि फसंनो थाखाय थियारि जानानै दंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।